Hi guys, खुलुमबाय कामिसार बर' चेनेल जाना फिनिसाबाय खोबो गोसो गोथार जाबाय दिनैनि टपिकआनो जाहैबाय आसाम सरकारनिफ्राय मोनसे स्किम हरनाय जोंनि आइजो माहारिनि बे जाबाय सेल्फ हेल्प ग्रुप मुख्यमंत्री महिला उद्यमिता अभियान स' आं जोंनि माहारिफोरा गोबां गोदाव सोराव जायो नङा होमबा बेखायनो आंबो एसे शेयार खालामनो नागिरदों जाहाथे भुल जाया थाखा फैसा बयनोबो गोनांथार नङा होमबा जों गोरिब गुन्द्रानि थाखाय जाहाथे फैसाखौ मोनो जाहाथे फर्म फिलापआ भुल जाया बेनि थाखायनो आं एसे दिन्थिनो नागिरदों स' रायजोफोरा नोंथांमोना मोजाङै जोबजासे नायबानो जाबाय आरो लोगोसे आंनि चेनेलखौ जुदि मोजां मोनोबा प्लिज साबस्क्राइब खालामना लादो आरो खनाय बेल आइकनखौ बेखौ थुना लादो आरो जेसां हायो लाइक शेयार कमेन्ट खालाम अब्लासो जों बिदि मोजां मोजां कन्टेन्ट बानायनो थुलुंगा मोनो स' रायजोफोर निस्सय जोबजासिम नायगोन होनना मिजिंथिबाय स' लेट्स गो स्टार्ट फर्मा बेनो आब' बिनानाव मादैमोन मोजाङै नायना ला नङाबा भुल जायोबा बे 10,000 फैसाखौ मोननाय नङा बेखायनो मोजाङै नायनानै लिर आरो माबा लिरनायफ्राबो साफायै लिर ब्लेक पेनजों अब्लासो फैसा मोननो हागोन नङाबा जाय नायग्राफ्रा बिसोरो जुदि लेथेर फेथेर लिरोबा नायनाय नङा रिजेक्ट खालामनो हागोन एरनो बयबो चान्स नागिरबाय थायो नङा होमबा स' बेखायनो आं खावलायबाय जाहाथे मोजाङैनो फिलआप खालामना लायो स' गिबियावनो बेयाव पासपर्टआव लागायनांगोन ओमफ्राय बेयाव ट्रमिं नम्बर सिरियल नम्बर होनो बेखौ बयबो मोनदों बेयाव लिरखानाय फैदों थ' एक नम्बराव दं आतमखाय गटर संख्यार नाम नेम अफ दा सेल्फ हेल्प ग्रुप बियो जाय मानसिया एप्लाइ खालामगोन बिनि केपिटेल नामा केपिटेल लेटाराव मोजाङै साफायै लिर जाय बिनानावा एप्लाइ खालामगोन बेयाव नाम लिर ओमफ्राय नोंसोरनि सेल्फ हेल्प ग्रुप नेम नोंसोरनि ग्रुपनि सेल्फ हेल्प ग्रुपनि नाम लिरियाव मोजाङै थख' थख' सेल्फ हेल्प MIS कोड ओमफ्राय नोंसोरनि मोनसे कोड नम्बर थायोना बेखौ लिर बेयाव ओमफ्राय 4 नम्बराव दं मबाइल नाम्बार बेयाव मबाइल नम्बर थख' लिर ओमफ्राय इयाव जानो जाति कास्ट होनदों नोंसोरो मा जोंनि बर' हारियाथ' ST बे STआव इयाव टिगो इयाव बियो जेनेरेलनि बियो OBCनि बि खथाया STनि बियो SCनि जोंना बर'आ इयाव STआ ओमफ्राय 6 नम्बराव जाबाय आवेदनकारि मरान मटक जनगोष्ठीयाव इयाव न' हो जोंनि बर'फोरा न' लिरबानो जाबाय 7 नम्बर आवेदनकारि सा जनगोष्ठी अन्तर्भुक्त नेकि जों सा जनगोष्ठी नङा जोङो न' लिरियाव जायफोरा सा बिलाइ सा जनगोष्ठी बिसोरो येस लिरगोन ओमफ्राय 8 नम्बराव सेभिं बेंक एकाउन्ट नाम्बार नोंसोरनि बेंक एकाउन्ट नम्बर दंना बेखौ बेयाव मोजाङै फिलआप खालाम फैसा हाबनायनि खोथा दं ओमफ्राय बेंकनि नाम बेयाव गोलाय गोजि खालामबाय थानाङा बेंकनि नाम आसाम ग्रामीण विकास बेंक जुदि ग्रामीण विकास बेंकनि जायोबा SBI निबा SBI लिरना हो स्टेट बेंक अफ इन्डिया खाखार नाम ब्रान्चनि बे बेंकआ नोंसोरनि बेंक ब्रान्चआ बहा दं बे नामखौ लिर ब्रान्च ओमफ्राय IFSC कोड ओमफ्राय IFSC कोड थायो पासबुकआवनो थायो बेखौ लिर मोजाङै साफायै गांव भिलेज बेयो गामिनि नामखौ लिर नोंसोरनि गामिनि बे फार्स्ट पेजआ जाबाय ओमफ्राय जाबाय सेकेन्ड पेजआ जाबाय 13 नम्बर बेयाव गांव पन्चायत गांव परिषद कमिटि जायखिजाया बेयाव लिरना होदों आरो बे गांव पन्चायतखौ लिरबानो जाबाय आरो मा पन्चायतनि नामखौ लिरबानो नोंसोरनि समस्थिबाबो जायो पन्चायतनि नामबाबो जायो बेयाव ब्लक नेम लिर नोंसोरनि ब्लकआ मा गोलैयो बेखौ लिर डिस्ट्रिक्ट नाम लिर डिस्ट्रिक्ट ओमफ्राय 16 नम्बराव विधान सभा समष्टि नाम हथिया समष्टि पूर्ण निर्धारण आयोगर प्रतिवेदन अनुसरि एस पार लेटेस्ट डेलिमिटेशन माने बे गोदान सोलाय सोल' जादोंना बे गोदाना बे BLOफोरनो सोंनानै मोजाङै लिर दा गोदाना बहा दं बे लेटेस्ट डेलिमिटेशनखौ लिरदै ओमफ्राय बे भटार आइडिनि नम्बर GLK नम्बर बियो इपिक नम्बर आइडि नम्बर भटार आइडियाव थायोना ओमफ्राय भटार ग्रहण केन्द्र नाम नोंसोरनि भट होग्रा पलिं स्टेशननि नेम थायो स्कुलफोरनि ME स्कुल हाई स्कुल बिदि नाम थायो बेखौ लिर नायनानै भटार आइडिफोराव भट ग्रहण केन्द्र नम्बर भट होनायनि केन्द्रनि नम्बर थायो बेखौ लिरियाव
17 नम्बर नं अफ चिल्ड्रेन अफ नोंसानाव बेसेबांबा गथ' गथाय दं बे हिसाब सासे दंना सानै दंना बेखौ लिरना हो ओमफ्राय बिद्यालय जुवातिनि 14 बोसोर बयसर कयना सन्तान संख्या जुदि प्रयोज्य হয় माने 3 बोसोर 14 बोसोर गथ'फोर दं ना मा होनदों बेखौ दंबा दं बे लिरना होबानो जाबाय आरोना नबुकाल स्कुल एप्लिकेशन ओमफ्राय 19 नम्बर याव लिरदों बिद्यालय कन्या सन्तानर नाम भर्ती करवा होइसे ने नाय माने बे गथ' दंबा एडमिशन जादोंना जायाखै दं एडमिशन खालामदोंबा येस लिर खालामाखैबा नो 20 नम्बर अमृत बृक्ष आन्दोलन रूपन करा गस पुलिटु जिआई आसे आरो डाঙर होइसे ने दाखालि बावसो नोंसोर जे बे दंफां फुलिया मा होनो महागनि बिफांखौ गायदोंमोन ना बे बिफाङा दंना ना थैबाय होनदों दंबा येस लिर थैबायबा नो लिर ओमफ्राय ख नम्बराव जुदि নহয়खै ঠাইত নতুন গছপুলি रोपन करा होइसे ने होमबा बे बिफाङा थैबाबा गोदान गायबाय ना होनदों जुदि गायबाबा येस हो ओमफ्राय 21 नम्बर 2021 सनाव आगते लुआ माइक्रो फाइनेन्स माने 2021 सननिफ्राय सिगां सोरबा माइक्रो फाइनेन्स लोन सन लानाय माबा लेनदेन दं ना मा होनदों दंबा येस हो गैयाबा गैया हो नो हो ओमफ्राय 22 नम्बर पुजिर धारा ग्रहण करिबलगिया अर्थनैतिक कार्यकलापता ग खाखा सावक तारमाने नोंसोर दा फैसाखौ लागोन दा मोननो नागिरदों बे नों मा बिजनेसआव बेखौ बाहायनो नागिरदों जेटा बे बै सी चेप्टाराव दं सी याव दं बेखौ देखायगोन बै सिया सी बे सिया डायरी गडरी पिगारी इदि माने माबे मोनसेखौ नों बासिना लादो आरो जायखिजाया पिक खालामना मिट शप नों मा खालामनो नागिरदों बेखौ बासिना लाबानो जाबाय आरो बयलार फिसिनो नागिरदों ना हांसो फिसिनो नागिरदों बेखौ नायबानो जाबाय ना फिसिनो नागिरदों स बे जाबाय बेखौ बेयाव नायनानै बेयाव लिर साफायै ओमफ्राय जाबाय घोषणा डिक्लेरेशन फर्म डिक्लेयार मय श्रीमती नों जुदि जों बर' जों नोंसोर जुदि इंलिसाव लिरदोंबा बे गाहायाव लिर ए खन्द आइ श्रीमती बेयाव नाम लिर याव इंलिसाव दे याव डाबल लिरनाङा ओमफ्राय याव डेट हो याव प्लेस माने नोंनि जायगानि नामखौ लिरबानो जाबाय याव नाम लिरना हो याव साइन हो ओमफ्राय बै संकल्प पत्र बे आसामिस लिरग्राफ्रा बे पेजखौ लिरगोन जाहाथे नोंसोरो जुदि इंलिसाव लिरदोंबा नोंसोरो बै सेकेन्ड पेजाव थांनांगोन बे पेजाव फै बे पेजाव फैनानै बेयाव थिग बिदिनो श्रीमती नोंनि नामखौ लिर बेयाव वाइफ डटार नों जुदि हाबा जायाखैबा फादारनि नाम जुदि हाबा जाखानायबा नोङो फिसायनि नाम लिर नोंनि हासबेन्डनि एन्ड नोंनि बैसोखौ नाय डेट अफ बार्थ नायनानै बेसेबां बोसोर जादों बेखौ लिर ओमफ्राय इयाव नोंसोरनि गुटनि नाम लिर नोंसोरना सेल्फ हेल्प ग्रुपनि नाम ओमफ्राय इयाव कड नम्बरखौ लिर इयाव साइन मारि सिगनेचार मारि सेम बिदिनो बेखौबो बिदिनो नाम लिर हाबा जादोंबा नोंनि हासबेन्डनि नाम लिर जुदि हाबा जायाखैबा फादारनि नाम लिर इसाव बैसोखौ लिर ओमफ्राय इयाव नोंसोरो गुटनि नामखौ लिर फिसा लिर नङाबा गिदिर गोलाव नामबा जानाय नङा ओमफ्राय इयाव कड नाम्बार ओमफ्राय जाबाय बेयाव स्लेम रिटेम बेयाव जाय चेक खालामगोन बिसोरो फिलआप खालामनो हागोन दे एस साइन एस प्रेजेन्ट बेयो खाखि हमना ला नोंसोरनि गुटनि सासे थायो नङा होमबा बे लिरनांगोन मेदामा ओमफ्राय नों बेयाव साइन हो बे उइटनेस होगोन बेयाव उइटनेस ओमफ्राय बेयाव हो सिगनेचार अफ द एप्लिकेशन नोंनि साइन बे फटक सेटआप एकदम फटकआबो जीपीएस केमेराजों खेबनानै दा रानिं प्रेजेन्ट टाइमाव जा बिफां गायदोंना बेयाव खेबनानै सिथाबना हो फटकनि साइजआ जाबाय गोजौआ जाबाय 4.2 इन्सि बिदि बे हाइट वेटआ जाबाय 3.2 इन्सि स' बेनोसै राइसफोर बांद्राय बुजाया
so बेफोरनो बुजिबाय जानो हागौ जुदि आंनि बे ब्लगखौ नायनानै जुदि बुजिनो मोनबाय जुदि मोनदोंबा प्लिज आंनि बे चेनेलखौ लाइक शेयार कमेन्ट खालाम आरो लोगोसे आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय आरो लोगोसे जायफोरा गोदान फैदों अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै खनायाव बेल आइकन दं बेखौबो थुना लादों स' दिनैनि टपिकआ बेनोसै बारा गोलाव खालामला स' बाय बाय सी यू नेक्स्ट ब्लग